सोरबाया बुंदोंदि नायनो महर गोसाया समायना महरा दान्दिसेनि थाखायल' आरो जुदि नोंनि आखल आखु बेबहारा मोजांबा बियो सारा जिन्दगिनि थाखाय गोजोर जानानै थायो। हाय गाइस, आं सिमान बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। गुरैयै खावलायनाय थाबाय नोंथांमोना बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब जाय खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो हानायमानि लोगोफोरनि बयनोबो शेयार खालाम। दिनै आङो मोनसे सल' खोन्थानो सानदों। बेनो जाहैबाय सासे महात्माया माने गुरु साधु गुरु बियो गावनि माने धोरोम खोथा बुंनाय प्रवचन होनो जों बेयाव बे प्रवचन होगासिनो दंमोन। बिराद भिरमोन प्रवचनाव। दा बेवहाय बियो सासे सेंग्राखौ जाय खोनासंनो थांदोंमोन बिथांनि माने धोरोम खोथा बुंनायखौ तखन बेनाव बेखौ गसंहोनानै बुंबाय जे आं नोंनाव मोननै खोथा सोंगोन नों जवाब होगोन ना होननानै। तखन बे मानसिया बुंबाय औ महात्माजी, औ महाराज, आङो माने जवाब होगोन जाबाय। आच्छा बिदिबा प्रथम प्रश्नआ जाहैबाय नोङो लामायाव सासे महर गोसा सिख्ला नुयोबा हिन्जाव नुयोबा नायगोन ना नाया? बेनिथिं उनफिननानै नाहरगोन ना नाहरा? तखन बे मानसिया बुंबाय आंजों जुदि बिसिया गैफायाबा आङो नायगोन। बे नाहरगोन बुंनायाव बिसि गैयाबा नाहरगोन बुंनायाव बयबो मिनिबाय। बेनिफ्राय महाराजा सोंबावबाय साधुआ जे बिनि महरा नोंनाव बेसेबां दिन माने गोसोआव थागोन, गोसोखांबाय थागोन? तखन बुंबाय बै मानसिया बेनिफ्राय साबसिन जेसे दिनसिम नुवा गोसोआव थागोन। बयबो मिनिबाय। बेनिफ्राय दा उनाव बे मानसिया आरोबाव बुंफिनबाय साननै सानथामसो गोसोआव थागोन, बेनि उनाव गोसोआव थानाय नङा जाबाय। आच्छा आं दाना नैथि सोंनायखौ सोंनोसै। दाना बे महाराज जाबाय ओमफ्राय सोंबाय नैथि सोंनाया जाहैबाय नोंखौ आङो मोनसे गिफ्ट लानानै मुम्बाइआव थांनो बुंगोन, नों थांगोन ना? औ महाराज, नों बुंनायाव आं थाङैनि खुनु खोथायानो गैया, आं थांगोन। आच्छा खोनासंदो, बे गिफ्टखौ जेन'बा नों लानानै थांबाय, थांनानै नोङो सहैबाय बिसिनाव जे एड्रेसखौ आं हरदोंमोन नों बेवहाय सहैनाय लोगो लोगो नोङो शक जाबाय, आन्दायबाय नोङो। माने ओरैबायदि मोजां न', आलिशान न', गारि की गारि, गार्ड्स की गार्ड्स, बिथांमोननि न'खराव बिथांमोननि बेंग्रा पाहारादारफोर दङ। नों नुनानै गोमोबाय। दाना नोङो गार्ड्सफोरनाव खोथाखौ बुंबाय जे आंनो गिफ्ट हरदों नोंथांमोननि बे बिगोमानि थाखाय बिथांनो महात्माजिया गिफ्ट हरदों। तखन बै न'नि मालिकआ जाय आरबपति बिथाङा फैनानै बिथांजों रायलायबाय। बिथांनि गिफ्टखौ बिथांनि आखाइजों हरनाय गिफ्टखौ माने महात्माजिया जे बिथांनो हरदोंमोन बे गिफ्टखौ बै आरबपतिया आजावबाय। बेनिफ्राय दाना न' सिङाव लेंबाय बे धनि व्यक्तिया। तखन बियो नांगा आं दोनफिननोसै होनबाय। नङा नोङो सिङाव हाबनानै जिरायलांथारनांगोन जाबाय। बेनिफ्राय
बियो उफाय गैया हाबनानै जिरायहैनांबाय। तखन बेजों रायलायबाय ओमफ्राय लान्च रेडि खालामनो बुंबाय। बिथाङा बे मानसिया गोबांबार बादा होदोंमोन जे आं लान्च जाला आं थांनोसै खिन्थु मेलाबार बादा होसेयाव बै माहाजोना गावसिनि लान्च बानायनानै रेडि खालामनानै डाइनिं टेबोलाव गावसोर जिरायनानै जाग्रा डाइनिं टेबोलाव लाबोनानै बिथांनो होफैबाय। तखन जायगाया बिथाङा जानांबाय बे मानसिया। दाना गावबो बै आरबपतिया गावबो जाफाबाय। दाना जेला जानाय लान्चआ जोबो दसे जिरायबावनानै उनाव बिथांखौ हरसिम फैफाबाय बिथांखौ बिदाय होनो। तखन बे समाव बे आरबपतिया दाना बेखौ सोंबाय जे नोंथाङा माजों फैयामोन? बास ट्रेन बेफोरनो। तखन माबाया आरबपतिया गावसिनि ड्राइभारखौ बुंबाय जे बिथांखौ न'सिम मोजां भाबै लानानै दोननानै बिराद दानि उफाय गैया बे सौहैनाय लोगो लोगो बे आरबपति व्यक्तिया बेखौ सोंबाय नोंथाङा सहैबायना? मोजां सहैबायना? लामायाव जेबो दिगदार जायाखैना? औ आं सहैबाय बे मानसिया। दाना बे नाम्बारखौ ला सेभ खालामनानै माब्लाबा दरखार जानो हागौ। दरखार जायोबा दाना महाराजनाव बे थांफिनबाय। बेनिफ्राय बे सल'खौ जेला महात्माजिया खोन्थाखांबाय अब्ला बे मानसिनाव सोंबाय दानिया नों बुंदो नों बे मानसिखौ जायनो नों गिफ्ट हैदोंमोन बे मानसिखौ नोङो सानफ्रि गोसोआव थागोन। तखन बे मानसिया बुंबाय बेखौथ' महात्माजिया जिन्दगि भर बावनाय नङा। माने सारा जिन्दगि आं बे मानसिखौ बावनो हानाय नङा। तखन महात्माजिया बुंबाय नायदो मोनसे माने मोजां बेबहारा जाय मानसिनाव दं बे बेबहारा मानसिनि गोसोखौ माबादि गोजोन होनो हायो। दा बेबादि बेबहारखौ जाय मानसिया सोलोंनानै लायो, जाय मानसिनाव दङ बे मानसिखौ बयबो मोजां मोनो। रावबो बे मानसिखौ बावनो हाया। ओंखायनो महर गोसाया दान्दिसेल' खिन्थु मोजां बेबहारा सारा मानसिनि गेजेराव मोनथिजानानै थानो हायो। बेखौ रावबो बावनो हाया। दा बे सल'निफ्राय जों बेखौनो मोनथिनो हायो दि जोङो बयजोंबो मोजां बेबहार खालामनांगौ। जोङो मालाबाबो रावजोंबो गाज्रि बेबहार खालामनो नाङा। महात्माजिया बेखौनो खोन्थानो सानदों। बे महात्माजिया बे मानसिखौल' बा गावनाव खोनासंनाय बयखौबो जे बुंदों बे नङा, बे जोंखौबो बुंदों। बे जोंनि थाखायबो बेनो एखे खोथा। दा बेखायनो जोङो बयजों मोजां बेबहार खालामनांगौ। आरो बेखायनो जोंहा बुङो सब समय मिनिस्लु आखु आरो मोजां बेबहार बयजोंबो खालामनांगौ। आरो जोङो बयजोंबो बे खुसि गोजोननाय जेब्लाबो रानलायनानै शेयार खालामलायनानै सोलिगोन। माने खुसिया आनन्दआ हारसिङै लानायाव बे खुसि आरो आनन्दखौ हारसिङै लानायाव जेसेबां मोजां मोनो बेखौनो रान बयजोंबो शेयार खालाम।
बयखौबो लानानै आनन्द खालाम नायनो साबसिन गोजोननाय बे सल'निफ्राय बेखौनो मोननो हादों एसेनोसै गोजोन्थों